मोस्रोमागै लिरबायानो औलायमोन आब' लिरबाय दे अब्लालाय हारसिं लिरबाय था हे जेबो नङालै आब' हारसिंबाबो थेवब्लाबो नोङो जिरायनोनो मोनाखै दहायनिफ्रायनो धै जिरायाखै मायाबा आरो बिब'नि हाबा नालाय अबाव जिरायनो मोननो खामानिथ' मावखानांगोन ना दे देनाङो नोंनो आङो हाबा जाबा गद्रेज हरगोन दे आयु दे जागोन दे आयु नंमारगौ हरमारगोन आङो एसेबां खस्थ' खालायखादों नोङो आंनि थाखायबा हारसिंनो हा जावदों हारसिंनो गिलिदों हारसिंनो लिरदों दे आब' जेबो नङालै जेबो खस्थ' मोनाखै आंबो लिरगौमोन दा आङो ओंखाम संनांगौ ना आइयाबो संख' हायाखै नै सेंग्राफोराबो खामानि मावदों नालाय बिसोरनोबो संना होनांगौ ना आरो सनाथि आगैयाबो हाबायाव लिंनो थांदों मानसिफोरखौ सम मोनाखै बेबो दे जागोन दे आब' जेबो नङा आं जेबो मोनाखै आब' आरो बेफोरखौनो सानबाय थादों हा बिब'नि हाबा खामानिथ' मावखानांगोन ना र' दसे थाना आं नोंनो साहा फुदुंना लाबोनि र' जिलापिजों लोंनो हागोन जिलापि मार मोजां मोनखायो आं जिलापिखौ माबा लायमोन आब' बिबारि आब'नो खेबसे फन खालायनांगौमोनलै टिल्लुआबा मोनफैबायना मोनफैयाखै आयु दाहालागै मोनफैया जानो मोनफैबाय खोना दे र'नाय खेबसे फन हरनाय नायनि आङो बिबारिनो देलाय हरनाय आब' खेबसे आयु माथो सुइस अफसो बुंदों ए जोंनिथिंजाय लाइनानो माबा थांलाय फैलाय जाबाय थादोंलै मोजाङै लाइनानो फैयाखै होमबा चार्ज गैया खोना मबाइलाव औ चार्जआनोथ' गैया खोना मोनफैनायनिफ्राय खेबसेबो फन हराखै खेबसे खबर लानो मोनबालाय एसे मोजां मोनगौमोन आङो बेनोथ' आंबो आरो बेखौ मावनायावनो फन हरासै दे दाबो जेबो नङा दे दायो हरगोन दे आरो खेबसेबाव लाइन फैगोन खोना दे दा जानो फैगोन ना फैयाथाय लाइनानो माबा मानो बिदि फालथु माबालै फालथु माने बार'खा फैगासिनो अबावबा ओमफ्राय बिदिनो माबा माबि जना दं खोना थारफोरा खुन्थाफोरा बिदियावनोथ' फैनो रोङाखै खोना औ बिदिनोथ' खोना दे अब्लालाय मोस्रोमागै आङो ओंखाम संनायाव एसे लाहार फाहार खालामहैनोसै आइजों दे थां आब' आंबो उसुंदा लिरनाया माबा रायज्लायबाय थाबायलै दे जेबो नङा दे दसेनो लिरखांगोन लिरखांगोन र' लिरखांसिगोन बारा गैखाला दे अब्लालाय लिरबाय था आङो दसे थानानै नोंनो साहा होफैनोसै दे आब' माबा गोसोखौ बोरैबा मोनगासिनो आङो आब'खौसो माबा बोरैबा मोनखांदों आङो टिल्लुआबा मोनफैमारदोंना मोनफैमाराखै आरोबा फैमारदोंना फैमाराखै न'आव नानि थादे बेयावनो नै मोनानो हमबायानो आंबो हारसिं आङो न'आव हाबना थानोसैयानो दसे थानानै बोथोरफोराबो बेसेबा गाज्रि दसेनो अखा बार फैब्रबो बाराबो फैबाबो बेसेबा गोसायै फैखायो जेब्ला बार फैगोन अब्ला आं नोंखौ लांनो फैगोन दे नों दा बेयावनो थाथ'दे हारसिंनो नोंखौ लाफागौमोन आङो नों आरो एसेबां हासुना खिना होयो दे अब्ला नानि थादो दे नोङो थां सिङाव हाबै थां आंबो थांसै मोस्रोमाबो गैया टिल्लुआबो गैया हारसिंसो आङो बेनिखायनो हाबना थाहैनोसै थाथ' थांसै आङो मानो उन फैबाय थादों नोङो ओरैनोबा माथो थायो नोङो दिनैलाय मानोथ' थायाखै थां नोंनि जायगायाव थाहै थां आंबो आथिं आखाइ सुनानै ओंखाम ओंख्रि संखांनानै हाबना थानोसै आया मा जादों नोंहा दिनै मानो थानो नागिराखै ना आंखौ हारसिं होनना नोंबो बुजि मोनदोंलै नाङा दे नानि नोंखौ आं लाफाया नोङो गाज्रि मोननाङा नोङो खिना होयो ना हासुना होयो नङाबाथ' लाफानो हागौमोन आङो नानिखौ दिनै खाथाबनांगोन नङाबा बियो थानाय नङा हा माबा जाखांदों बिहाबो दिनै ओरैनोबा माथो गलियाव एसेबां मोजाङै थायो दिनै माबा आंनि उन ओरैनोबा माथो नोङो नोंनि जायगायाव थाहैयोलै मोनायियावनो दिनै आंनि मानो उन फैबाय थादों नोङो मा जामारदों ना देहाफोरखौसो गाज्रि मोनदोंबा सानसेबो बिदि खालाया एसेबां मोजाङै जना थाहैयो गावनि जायगायाव थौ नानि थौ नोंनि जायगायाव थौ बिदि गाबबाय थाबा जाया नोंखौ खाथाबना दोननोसै आङो
नानि माथो नोङो गिलिरथार जाबायलै दानियाबा नोंखौ नोंनि जायगायाव दोनहैनोसै आङो खाथाबनानै नङाबा नोङो आंनि उन फैबाय थायो बिबारि आब'खौसो सिन्थागासिनो आङो हारसिं बियो बोरै थागोन मोस्रोमाबो थाबा बेलेग दा हारसिं आं गिनाय मोनोलै ओरैनोबाबो जोंफोर गामिनि खाथिनि मानसिफोरा मोजां नङा आरो जों गामिनिफोराबो बारा मोजां नङा एसे बोरैबा टाइपनि गोजा मानसिफोरानो आं गिनायसो मोनसोबाय आब'खौ आं दा मा खालायनो आं साननानैनो मोनला आंखौ थांदों होननानै मानो थगायनांगौ दिनै दाबा बिबारि आब' आंखौ खथम नेगासिनो नङाबा मोनसे खामानि मावनि आङो खारखुमा लांनोसै आमायलानिफ्राय आङो आब'खौ बिदि हारसिं थानो होआ न'आव आङो दिनै खारखुमा लांथारगोन आङो दसे थानानै खारखुमा लांसैयानो चान्स मोनबानो खारखुमा लांगोन आङो जायगायाबो एसे गोजान आंनियाव आखायाव दा 10 रांल'सो दङ आङो ससेल'सो मोनहैगोन जागोन दे ससे मोनैबाबो जागोन आं ससेखिनिखौ थाबायनाबाबो थांगोन आङो जेखि जाया थांथारनांगोन दिनै आं आब'खौ बिदि हारसिं थानो होनो हाया आङो दिनै हरबाबो न'आव मोनहैथारनांगोन थांथारगोन आङो लागे हरनि 12थायानो जाया मानो थेवब्लाबो आं दिनै न'आव थांनासो नागारगोन टिल्लु मानो आदार होनांगौमोनलै औ जागोन दे आनै होगोन एसे बुरजा हो दे आरो खोनासं माबा आङो थास' लाबोदोंमोनलै थास'खौ रुनांगौमोन नोङो थास' जागोन दे जागोन थास'खौ अमा फिसाफोरनो नङा बिमानिसो जागोन दे आनै रुगोन आङो अबाव थास'आ सिथ्लायाव लाबोना दोनदों आङो थां रुहैथां माखारै माबा सिगाङावनो अमा फिसाफोरनो आदारखौ होग्रो बेनि उनाव थास'खौ रुनानै बिमानो होदो औ जागोन दे आनै जागोन दे होननानै बिदि जिरायना थाबाय थानाङा माबारै होफै थांनोसै नै हैनोसै आनै दे माबार अमा फिसाफोरखौ थाब फेदेरनांगौ थाब फाननांगौ मिन्थिबाय बिदि फांफुं खालायबाय थाबा अमाया देरनाय नङा होफै माबारै जागोन दे आनै आं दिनै थास' रुनानै बिमानोबो आदार होगोन ओमफ्राय फिसाफोरनोबो बुरजा आदार होखागोन मानो होनबा आं दिननिफ्राय नोंनि अमाफोरनो आदार होनो मोनला गोबां दिन सहायना थाबाय आङो नाथाय आं दिनै सहायना थानो हाला थुदो टिल्लु अमा फिसाफोरनो आदार हैनोसै बेनि उनाव आरो थास'बो रुनांगौनो थास'खौ रुखांनायनि उनाव बिमानो आदार होनोसै ओमफ्राय खारखुमा लांनो चान्स नागिरनोसै ओमफ्राय चान्स मोनबानो होखानोसै खारखुमानाया है ओरैनो टाइम गैखाला मोनाहां जाबाय आरो माबा थास'सो रुबावनो होबायलै जेबो नङा दे मोनाबाबो आं गिया रावखौबो आङो हरबाबो हारसिंबाबो थांथारगोन आं न'आव बिबारि आब' नोङो टेनसन खालायनाङा नोंनि फंबाया नोंनि टिल्लुआ थांगासिनो खैथा बाजियाव बिबारि लाहानाव थांनाया गाहाम जागोन आंनिया हरनि 11ता हरनि 11तायाव थांगोन आङो मानो होनबा बिबारियाथ' हारसिंखा बिसोरनियाथ' टिभिबो गैया दाथ' लाइनबो फैयाखै मबाइलनि चार्जबो गैया आरो बिनि मबाइलाथ' ओरैनोबाबो स्क्रिन टाचबो नंखाया गेदेर मबाइल नायजाया बियोथ' 8था 9थायावनो उन्दुखागोन येस अब्लालाय 11था बाजियावनो थांसिगोन आं कारेक्ट 11था बाजियाव बोरमा फिसा नोंखौ आं गारा नोङो आंखौ बा इसेबां खारहोदों नोंखौ गारा आङो नोंखौ गारना मस्रायखागोन ओमफ्राय थावआव फ्राय एवना जाखागोन आं नोंखौ ओमफ्राय आङो मुखा गानलांनासो मोजां जागोन नामा खिबा खुरै जुदि आंखौ नुनांगौ जायो अब्लानिया खोमसिखा जेबो हमनो हानाय नङा आंखौ गाना आं मुखा सुखा बिदिनो थांगोन दा खैथा जाखो टाइमा 6थासो जाबाय खोना बारा टाइम गैला थांनो जासिगोन अब्लालाय रेडि थाखानोसै आङो बस्थाफोरखौ नागिरना दोनखानोसै र' बस्थायाव सोना लाबोगोन दा बोरमाखौ
बाराबा डाइरेक्ट जायगायावनो मस्रायना लाबोखागोनलै रखर मानो होनबा बिबारि लाहानि बोरमाया मार सैथानखालै अबावबा खारनोसो होगोन आंखौ होसोथिंसो होगोन अबावबा बिखौ होसोथिंनायावनो आंखौसो मानसिफ्रा नुबाय बायगोनलै अबावबा बि बोरमाखौ जायगायावनो मस्रायना लाबोखानांगोन आङो आइया अबाव थांखोलै न'आव दंना गैया आइ बस्था गांसे नागिरना दोननाय मानसियालाय दंना गैया न'आवलाय आइ बस्था गांसे नागिरना दोननाय रावबो न'आव गैथ'आ र' ओमफ्राय न'आवथ' रावबो गैया र' मानसिफ्रा अबाव थांजोबखो ना गामियाव थांजोब्बाय ना लामायावसो दंजोबोलै जमानो र' खेबसे लामाथिंजाय नायहैनि र' अमा फिसा अमा बिमा गासैनोबो आदार होखांबाय दानियाबा आङो थांनांगौसो मानसिया दा बोरै थांनो मानसिफोरा जुदि लामायावनो दङ लामायाव थाबाबो आं बारिथिंजायबाबो थांगोन र' थेवब्लाबो खेबसे लामाथिंजाय नायना फैनि र' गैया र' लामायावबो गैया रावबो गासैबो उन्दुनासो दं खोनालै र' बेगखौ लायनोसै सिरि सिरि थांनोसै ओमफ्राय रावबो सिरि सिरि नायखुमाखैथ' आंखौ गैया दे रावबो नायखुमाखै खोना जिखिजाया आं दिनै हरनि 12थाबाबो न'आव मोनहैथारनांगौ दानियाबा थांसै माखारै थुदो दिल्लु बिबारि आब'आ हारसिं दङ न'आव बिबारि आब'खौ बिदि हारसिं दोननो हाया थुदो चान्स मोननायावनो खारदो दिल्लु